हेलो लोगोफोर माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आङो मोनसे बिचआवहाय बेरायनो नागिरदों नोंथांमोननो बेवहाय मोनहैनानै नुथायफोरखौ खोन्थानोसै भिडिअखौ एसेबां जागासिनो नोंथांमोना नायबाय थादो स' लोगोफोर नै दायो जोङो अट'जों थांसै लोगोफोर दायो जों नै अट'निफ्राय ओंखारबाय बेरायनानै नोंथांमोन देखायलांसै स' फाइनाल दानो जोङो मुनाम्बाम बिचआवहाय मोनहैबाय नोंथांमोननो जोङो दा देखायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नै बिथांनि चेनेलखौ नायनो हागोन बिथाङाबो हिन्दीआव भिडिअ बानाय स' लिंकखौ होना दोनगोन उनाव बिथांनि भिडिअखौबो नायलांबानो जाबाय दायो जोङो नैबे मेन गेटजों एन्ट्रि जासिगोन एन्ट्रि जाबाय बिचनि जिङाव दङ आङो दायो नोंथांमोना नायनो हागोन नुथायफोरखौहाय मुस्रि सानाय बायदि ना बेफोर गासैबो ना हमग्रा गोजा बे गासैबो ओरैहाय माखासे गथ'फोर गेलेगासिनो नै बिथिंजाय सोरगिदिं नुथायफोरखौ नायोब्ला मोजां आङो दङ आइसक्रिम पार्लार खाथियावहाय लोगोफोरनि मोनसे प्लेग्राउन्ड दङ बेवहाय माखासे दायो क्रिकेट गेलेगासिनो दं नैबेखै ना हमनानै फैदों आरो सोरगिदिं नायनो हागोन नै नायनो हागोन नै मानसिफ्रानो फट' लादों नैबे जायगायाव बेवहाय ना बोनदों नोंथांमोना नायनो हागोन ओरैहाय नायोब्ला नायगोन नोंथांमोना नै मोजां ओरैनोथ' बेरायफैनो नायगोन नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन जिरायना दङ नैबाय नाव गंसे फैगासिनो नोंथांमोना ओरै नायहरोबा नै जेबो नुहुरा ओरैहाय थांबाय थानायबा मा जायगा मोनहैगोन बुंस'नो हाला आरो नायदो नै नोंथांमोना नाव गाखोनो हायो बेवहाय ओरैहाय दलफिनबो नुनो मोनो बारु नै दै खाथियावनो दङ बेवहाय ना हमग्रा स' नोंथांमोना मा इदिखौ नाय नोंथांमोना कमेन्ट होदो ओरैहाय दैयाव मालाय क्रिकेट बल खुबैलायनाय गेलेदों हमखालायनाय बल थोबसे लानानै दुगैदों मालाय मोनासैनि बारा मानसि गैयाबा गुबुन समफ्रावहाय मानसि जायो बायदि मोनदां फट' लासोदों बयबो नायनो हागोन नै बेवहाय मोनसे नावबो गाखोनो हायो दानि नाव गाखोनो सानदोंमोन ना दा माने फैफिनबाय आरो लोगोफोर नैबे गारिखौ नुबाय जानांगौ नोंथांमोना नोंथांमोना मुनाम्बाम बिचखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट होदो दहाय मोनसे खिथानाय गारि दंमोन ना बेयाव गाखोनो सानदोंमोन दाथ' ओरैनो जायासै सानबो हाबबाय नायनो हागोन नै नेपटुन मुनाम्बाम बिच बेनो आरो जों दा फैनाय बिचआ एसेबांखिनि दिनै बारा मानसि गैया बारु दिनै भिडिअखौ आङो फोजोबनो सानबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय थेंक इउ गोजोनथोंसै